दिनै 12 मे बर' बिमा सान, गायदे आरो हेलेना बसुमतारिनि मुंख्लं सान। आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव खास्रि बिस्रि पुलिसनि गुलि बारुदजों जिउ खोमानांनाय गिबिसिन आइजो गायदे बसुमतारि आरो हेलेना बसुमतारिनि दिनै मुंख्लं सान। 1988 मायथाइनि 12 मे दिनैनि बे गोथार सानाव खास्रि बिस्रि पुलिसनि गुलिजों जिउ खोमानो गोनां जादों क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल आरो मथामबिल गामिनि मुंख्लं गायदे आरो हेलेना बसुमतारिया। बिथांमोननि हारि आरो हादरनि थाखाय जिउ खोमानांनाय सान 12 मे अक्ट'खौ आबुजों लोगोसे गासै आफादफोरानो गोसोखांनानै बर' बिमानि सान महरै फालिबोयो। दिनैबो गायदे आरो हेलेना बसुमतारिनि सराइबिलाव थानाय मुंख्लं खाम्फायाव आसामनि मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा दिनै बिबारजों मान बावो। समाव फरायसा आफादनि जि आन्दलन सोमावसारनाय बे सोमावसारनायाव बर' उइमेन वेलफेयार फेडारेसन, बर' नङा बे समाव ट्राइबेल, अल आसाम ट्राइबेल उइमेन वेलफेयार फेडारेसन गुसुङै आथोब होननानै बुंनाय जायोमोन। बे आथोबा फरायसा आफादजों लोगो लोगो माने समानै जोङो आगान सुरनानै आन्दलनखौ खालामदोंमोन। आरो पुलिसफ्रा बे समाव हौवा मानसिखौ लामायाव नुबानो गुलि गावोमोन आरो गामिनिफ्राय नाङा-गारा हमनानै लांनानै बिराद अयथासार खालामोमोन। बे अयथासार खालामनायखौ गासिबो मोनथिनानैनो जोङो माखासे बिथोन हरदोंमोन जे हमनानै लांनो होनो नाङा, बेबायदि बिथोन हरदोंमोन। बे बिथोनखौ मोननानैनो गावबा गावनि एलेकानि फंबायफोरखौ पुलिसफ्रा हमनानै लाङोब्ला हमथानानै लाखिनायनि मोनसे जावरिखांनाय फैदोंमोन। बे जावरिखांनायावनो गोबां जायगायाव पुलिसनि आखाइनिफ्राय हमथानानै लाखिनो हादों। आरो बे सानखालि खिन्थु बिथांमोना हमथानानै लाखिनो सानदोंब्लाबो जायफ्रानोखि ना हमनानै फाननानै जाग्रा बिथांमोनखौ जमदुवार बाजारनिफ्राय हमनानै लाबोदोंमोन। आरो नैबे जोंनि आइजो आफादनि माने फोसावहरनायाव बे ओनसोलनि गोबां माने आइजोफ्रा ओंखारदोंमोन, फालो फालो ओंखारनानै गारिखौ हमथानानै बिथांमोनखौ जायफ्रानोखि हमनानै लाबोजादों बिथांमोनखौ लाखिनायनि खायदा खालामदों। बे समाव माने गसाइगावनि जाय एसडिपिअ, बे समाव एसडिपिअ नंगौना नङामोन, एडिसनेल एसपि मोनदां, बिथांनि बिथोन बायदियै पुलिसफ्रा बिथांमोनखौ डाइरेक्टलि माने गुलि गावनानै बुथारो। बेबायदिनो बिथांमोनखौ बिदि अनागारि भाबै बुथारनायखौ खोनानानै उपेन्द्रनाथ ब्रह्म, जोंनि बड'फा, बिथाङा सानै साংবাদিকफोरखौ लानानै बेवहाय नायथिंफैदोंमोन, वासबिर हुसेन आरो मा होनदोंमोनलाय आङो, सासे वासबिर हुसेन आरोबाव सासे जार्नालिस्ट बिथांखौ लानानै माने बे जायगायाव फैदोंमोन। आरो बिथाङा बेयाव फैनायावनो जोंनि मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ पुलिसा हमनानै लकाबाव दोनहैयो। बेफोरबायदि घटना जादोंमोन। दा बेखौ लानानैबो जोङो बिराद फाइट खालामदों। एसपिडिसिजों जों रायलायदों। बे समाव आंजों जयन्त महिलारि दंमोन आरो सोमब्ला दङमोन, ओमफ्राय सनाराम बाग्लारि दङमोन। जों साब्रैजों जिल्ला प्रशासनजों रायलायनानै बिथांखौ सख'नायनि बेब'स्थाखौ खालामदोंमोन। आरो बिथांमोननि जि जिउ बाउनाय, बे जिउ बाउनाया ओरैबायदि बेसेन मोनबाय माने सरकारनि नोजोराव। उनाव सरकारनिफ्राय 1988 सनावनो आगष्ट मासाव माने प्रथम रायलायनायखौ माने रायलायनायनि माबाखौ कल खालामनायखौ मोनो आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बेवहाय प्रथम माने सरकारजों भारत सरकारजों रायलायनायनि उनाव जोङो माने जोंनि आन्दलना स्वीकृति मोनबाय, दिल्लीसिम सहैबाय। बिनि उनाव आन्दलन सावरायनानै गोबाङाथ' जिउ बावनांबाय। बेजों लोगोसे बे समाव जेसेबां दिन सुक्ति जायाखै, 1993 सनावसो सुक्तिया जाहैदों, बेसेबांखिन जोंनि जोहोलावफ्रा गोबां माने जिउ बावनांदों आरो। दा 1993 समाव सुक्तिया जाबाय। बे सुक्तियाबो जोंनि लुबैनाय बायदि जायैखाय 1996 सनाव जों आरोबाव माने प्रेमसिं ब्रह्म आरो हाग्रामा महिलारि बिथांमोननि दैदेननायाव माने गोदानै माने सोमावसारनायखौ दैदेनो। आरो बिथांमोना बेबायदि गणतान्त्रिक पद्धतिजों आन्दलन खालामबा जोंहा जेबो जाथारनाय नंला साननानै मोनसे
जोंनि माहारिखौ प्रटेक्सन खालामनो थाखाय खारन पुलिसा ओरैबायदि बुथारनो हमबाय जानला मोनला अयथासार खालामनो हमबाय जे सोरबा गोजां बोथोराव माने माइ जिगाबाव उन्दुनानै थायो बेखौबो थुग्रोम लायनानै बुथारो बुयै बुथारो बे हिसाबै अयथासारखौ नुनानै जोंनि जानो दोननाय माइरंआव माने बथल ग्लास बुख्रुबनानै माने मिक्स खालामनानै गारबोयो दै लोंग्रा दैखराव माने केरासिन माने सोहरनानै होयो बेबायदि अयथासार जोंनि बे गसाइगाव ओनसोलाव बेसेबां सुबुंनि न'खौ जे सावदों बिनि हिसाब गैया बे हिसाबैनो प्रेमसिं ब्रह्म बिथाङा बाध्य जादों जे जों बिदिजों जोंनि जि लुबैनाय मथे जोङो जेबो मोननाय नङा बे हिसाबै गावनि मानसिफोरखौ प्रटेक्सन खालामनोनो बिथांमोनहा माने अस्त्रखौ दैनो बाध्य जादों बे नङा जे अस्त्रधारि संगठन ओरैनो आननेसेसारि माने दानानै आन्दलन खालामदों बे नङा जोंनि सुबुंफोरखौ आन्दलनकारि सुबुंफोरखौ गामिनि सुबुंफोरखौ माने हमथाना लाखिनो थाखाय माने मोनसे एसे सक्ति नांगौ होननानै साननायाव बे संगठनखौ माने दानानै लानाय जादों बिनि उनावसो जों नैबे 2003 सनाव गोदानै एकर्ड खालामफिननायसो जायखौ जोङो दा बिटिसि होननानै मोनथियो बिनि गेजेरजों जोंहा गोबां माने उन्नति खालामनो हाबाय उन्नयन खालामनो हाबाय जायनि थाखाय हान्था मेलायाबो जोंहा दिनै सहज जाबाय गोबां सुबुङा एसे माने रिहाबिलिट जाबाय माने जायफ्रानोखि गावनि जिउखौ बावदोंमोन बिथांमोनहा दिनै 5 लाख करि मोननो हाबाय बेफोरबायदि जादों आरो सोरबा मोजेमसिबाबो जोंनि बिदा फंबायफ्रा माने साख्रि लानानै गावनि न'खरखौ बिमा बिफाखौ फिनो हानाय बे समावनो मिथिनो लुबैबावदों जे बायद' बिथांमोननि बेसेन गोसा जिउ बावलांनाय समावनो दिनैहाय बर'फोरा सुक्ति खालामनो हाबाय नाथाय बिथांमोननि मुंख्लंखौ खाम्फा बा बिथांमोनखौ गोसोखांनायाव जोंनि बर' माहारिनि गेजेराव खम गोसारथि नुनो मोनो बे बिथिङाव मा बुंनो सानो बायद' दा दिनै थ' जेनेबा लकडाउन हिसाबै जोङो दिनै मोजाङै खालामनो हायाखिसै बिदि होननानै जोङो मान बावनायखौ खम खालामाखै जोंनि मान बावनायनि गोरबोजोंसो बावो गोरबोजों बावनाय स्टेन्डार्डआ बेनो दं जोङो सानदोंमोन जे एसे समायनायै जों देखायनो हागोन এই बोसोर बेखौ आङो सानदोंमोन खिन्थु बेखौ एप्रिल मासनिफ्रायनो बेखौ साजायनायनि खोथा सानदोंमोन खिन्थु माने जों फैनो हायाखिसै लकडाउननि गोरा माने आयेन कानुन खान्थिनि सायाव जों गेजेन जानानै थादों थेवबाबो आंनिफ्राय माने गायदे हेलेना आरो रम्भा बिथांमोननिसिम जे मान बावनाय बे मान बावनायाव आं जेब्लायबो थाबाय थालांगोन